যতন খুলুমকা তিনি অমান্নাই স্টেডিয়ামও যিনি বগ্রা ফাইনাল হিनै নরক যতন নাইসিং তমনি বাই বেলাইनो খালगै नरक नायसिंखा आबनि बगे हामबाय তাই বড় মানজাক ফাইকা 17 बेकवार्ड जिला जन्मय नगरनि कैंडिडेट बरंगना गणेश देबबर्मा अर तंग 15 जिरानिया नि कैंडिडेट आनी आता अकुरा बरंगना जगदीश देबबर्मा अमरी सेलेबय ताइबो जतन खुले चिनी बिसिंग चुनत तुइदिलनाय चुनत चापनाय चिनी हानि बुवाग्रा बरंगना प्रद्युत किशोर माणिक्य जानि लुवाजिमाबाय ताख्लाय जों थानसा बाक्सांलायखा लुकुरनि खरां खामानि बिसिंथि ख्लाय जों थानसांलायखा आं कलक नारगुलाक थांनाय 70 बिसि 70 बछर रमै बाहाय ख्लाय तिप्रासा दफार हेमलक जाखा बेबाग केरं स्नामानि ओ केरं स्नामानियो चिनी तिप्रासा जातिनि बिरुद्धे जों कमरनानि फासिं थाङै दं ओ जेरावबो चिनी बुवाग्रा प्रद्युत किशोर माणिक्य चिनी दफानो देवसा फियकनानि बागै चिनी हानो देवसा फियकनानि बागै किफिलनि रिनानि बागै याप्रि सेमानि चिनी बेलाय दै कपाल कत आबनि बागै ताखुरो कुखुरो बन जों थानसा बाक्सा ख्लाय बेबाग जों फानरिनानि बागै थानसा बाक्सा ख्लाय बबाय याप्रि सेनानि बागै बसिनि बागै चिनी दफानो फियकनानि बागै जे याप्रि सेखा ओ याप्रि सेमानि जागा जों जतन फाइनाय 6 तारिख एप्रिल एडिसनि साधारण निर्वाचन ओ निर्वाचन त्रिपुरा मथानि कैंडिडेट ताई अर हंगाय जिरानिया खराव आईएनपीटी बाय थानसा बाक्सा हंगा चिनी कैंडिडेट आनी आता करा बरंगना जगदीश देबबर्मानो अर हंगाय करा चिन्ह भद्रिना नांनाय ताई मानदाई पुलिनपुर बेकवार्ड जिला जन्मय नगर हंगाय चिनी त्रिपुरा मथानि जे सिम्बल दंगनि चिन्ह दंगनि आबो हंगाय आनारस चिन्ह भद्रिवै जों बेबागनो कुप्लाय ख्लायै चिनी महाराजानि याकनो याप्रिनो बाक्सा थामसा ख्लाय जोंते बदाग्रिनाय चिनी हानो फियकनाय ग्रेटा टिप्रालेन्ड माननाय ताई जों तेवैसा जों बायथांनि हा नुगै माननाय अमति कबकमानि बिसिंथिनो हायनो हाय फायनाय 31 मार्च खुमुलुंनि माथो त्रिपुरा मथा ताई बेबाग जे मथा थामसा कुखा आईएनपीटी बारो दंगो जों तेवैसा हायनो हाय सालनि दामनुइ सारिकनि दामनुइ तामफ्रु दुइटाओ जों कतर ख्लाय कायसा लुकु कुथुमंनाय ओ लुकु कुथुमंगो जत चिनी लुकुरकनो मानजा फैनायनि बागै कबक जाबो ताई हायनो हाय त्रिपुरा मथा ताई आईएनपीटी कैंडिडेट नो आनारस सिम्बल बा चिन्ह ताई करा चिन्ह बाय भोट पास तारिखनि बागै कबकै आनि सामुं अरनम फाक्का जतन खुलुमका हामबाय त्रिपुरा मथा आयुक्लक थं ताई टिप्रालेन्ड दाक्तिमानथं ग्रेटा टिप्रालेन्ड दाक्तिमानथं त्रिपुरासा दाक्तु यक्थं त्रिपुरासानि सिमिनुं ताइबो दंथं अहायुंगो हामबाय खुलुमका